जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय थिपकाय गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव हौवासाफोरनि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनायखौ दिनैनिफ्राय थिपकायाव जागायबाय। बड'फा गोजोर थियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै गुबुन गुबुन बोसोराव खुंबोनाय बायदिनो देग्लायबो क'क्राझार जिल्ला एबसुनि बानजायनायाव दिनैनिफ्राय 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाया जागायो। बे हाबाफारियावनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि कृपेश दैमारी आरो परबतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि आन्दलन ब्रह्म लोगोसे गोबां आफादनि बिबानाव थानाय दैदेनगिरिफोरा बाहागो लादों। दिनैनि हौवासाफोरनि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनायनि गिबि सानाव काजिगाव दखरा एबसु आरो थिपकाय परबतजरा दखरा एबसुनि गेजेराव जानानै थाङो। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गेदेरथार मावथांखि बड'फा गोदोरथियारि सोलायनाय मावथांखि बिनिनो मोनसे बाहागो हिसाबै 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय दिनैनिफ्राय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायजों परबतजरा महकुमानि सिङाव थानाय थिपकाय गोजौसिन गेजेरारि गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय जागायदों। बे हाबाफारियाव आङो बेखेवगिरि हिसाबै बाहागो लाफैनो मोननानै खोब थारैनो गावखौनो गोजोननाय मोनदों। दा बड'फा गोदोरथियारि सोलायनाय मावथांखि बिनि गेजेरजों जे आथिखालाव उन्दै उन्दै जोंनि बर' लाइमोन फरायसाफोरखौ गेलेनाय बिथिङाव मोनसे प्लेटफर्म जगायनानैहाय जोंनि गामि सिंनि गेलेगिरि बिथांमोनखौ बिथांमोननि स्किल टेलेन्ट बेखौहाय दिन्थिफुंनायनि गेजेरजों इयुननि समाव साफा साफा गेलेगिरि हिसाबै जोङो इयुनाव भबिष्यतआव मोनगोनखौ मिजिंथिनानैहाय जोङो बे हाबाफारिखौ बोसोरफ्रोमबो लाबाय थानाय जायो। दिनैहाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे जनाव दिनैनिफ्राय जागायनानैहाय बाखि मोननै जनावहाय बे गेलेनाया फैगौ 26 जुलाइसिम बियो सोलिबाय थानाय जागोन। दा जों आथिखालाव नुदों जोंनि समाजावहाय जोंनि फरायसा उन्दै उन्दै लाइमोनफोरा समाज बेरेखा हाबाफारि थिग बेबायदिनो मबाइलजों मुखुब जानाय एन्टि ससियेल एक्टिभिटिसाव माने नांथाबनानै थानाय बा जौ जुवा ड्राग्सजों नांथाबनानै थानाय बैफोरबायदि फरायसाफोरखौ जों गेलेनायनि मोनसे प्लेटफर्म जगायनानै बोरैबा जों बै गाज्रि बिथिंनिफ्राय उदां खालामनो हायो बेबो जोंनि मोनसे नैबे गेलेनायनि गेजेरजों मोनसे जोंनि माने मावथांखि होननानै जों बेखौ बुंनो हायो। जों बेखौहाय खौरां मोनदों जे थांनाय समावहाय एसियानि गोजामसिन दुरान्ड काप बियो जोंनि बड'लेण्डनि बिखा क'क्राझारावनो बियो जाबाय थादोंमोन आरो बेवहाय नोङो बड'लेण्डनि एफसि जोंनिफ्रायबो मोनसे टिमा बाहागो लाबाय थादोंमोन। नाथाय देग्लायहाय जिहेथु जोङो खबर मोनबाय खौरांनि गेजेरजों जे बेखौ गुवाहाटीयावहाय सायावहाय खुंनाय जागोन। दा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो बेखौनो जोङो सानदोंमोन जुदि जोंनि दुरान्ड कापखौ जुदि जोङो नैबे क'क्राझाराव लाबोनो हायोमोनब्ला अब्ला माने बांसिनै जोंनि जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरा बेवहाय एनकारेजखौ मोनगौमोन। दा बेखौहाय जोङो सानो दा बिथांमोननि सरकारनि डिसिसन जों बेवहाय माने बेखौथ' मा डिसिसननि थाखाय बिथांमोना गुवाहाटीयाव लांखो जों बे बाथ्राखौहाय जोंनिफ्राय स्पष्ट होनो हानाय बे जोंनावहाय गैया। दा बेखिनियानो। दा बिथांमोननि जेनोखि बेबायदि बुंनाय बाथ्रा बेवहायथ' सिङाव मा हाबनानै दङ जोंथ' बेखौहाय माने रिप्लाइ होनांगौआ एसे जोंनि थाखाय एसे गोनो गोथो जायो। माबे एंगेलखौ बिजिरनानै माबेखौ मोनदांनानै बिथांमोना बे बाथ्राखौ बुंदों। नाथाय जोंनि बायदिबा जोंनि एनालाइसिसाव जोंनि मोनदांनायावहाय जोङो बेफोरबायदि गेम लाबोयोब्ला माने एनकारेजबो मोननायजों लोगोसे जोंनि इयुननि गेलेगिरि बिथांमोनखौहाय मोनसे बिथांमोननो गेलेनायनि मोनसे थुलुंगा होनाय बेखौहाय लाबोनो हायो बा परिबेस जगायनो हायो जों बेखौहाय मोनदाङो।